आं दायो जों मावनाय खुवारियाव थांनो नागिरदों। दिनै जोंना खामानि गैया नालाय, मैया रबिबार, दिनै समबार साननै बन्द दङ। दिनै माने खामानि गैथ'वा, बेनिखायनो आङो जोंनि खुवारिखौ दसे देखायनो होननानै फैदों आङो। मारै नुयो मारै नुवा, केरेलानि खामानिया माबायदि खामानि। बे केरेला एरियायाव माने गासैबो पावार टिलारजों अन्थाइ हाखावनायल' जायगा नालाय, दिनै मानसिफोरखौ नुनाय नङा, गाबोननिफ्राय नुगोन। अब्लाबो आङो माने बे मानसि गैयाबाबो दसे देखायनो होननानै फैदों खुवारियाव। दा नै आं थांगासिनो दङ खुवारियाव। बेखौ नोंसोरनो गासै नायगिरि रायजो राजाफोरनो देखायनो होननानै, सोरबा बायदिया नुफेराखै जानो हागौ। ओरैनोथ' खामानि मावनाय केरेलानिखौ अन्थाइ हाखाव होनना मिथिजोबखायो, थेवबो आङो दसे देखायनो होननानै फैदों। मारै नुयो नायलांदो बिदिबा। बेजों थानांगौ लामाया नै एसे गोजानावसो दङ नैयाव। दिनै सिरि जादों, दिनै हायाखै नालाय। नङाबा मेचिनफोरा गाबखांजोबोमोन, जेरैबो दावराव जागौमोन। दिनै गैया, हाथरखि ओरै थाङो। नैलाय जोंना नै दै लोंग्राया, बेयाव ओंखाम जायो जोङो। ओंखाम जाग्रा रुम गैया बेयाव, खुवारिखायनो मालाय बानायाखै, गुबुनना दङ, जोंनाव गैया। नै बेयाव दै लोङो, नै संख्रिया बे द्रामाव दैखौ दोनफैखायो। आरो नै बेयाव गिदिराव दै दङ, बेयाव लोङो संख्रि। अखाहादों दिनै हराव अखा हानानै बिदिनो थांनांगौ। नै थांथारनांगौ। खुवारिया ओरै ट्रेक्टरा पावार टिलार गाज्रि जाना दं नै गंसेया। माबायदि ट्रेक्टरा नै ससेखौ सोलायबानो हालेवजायो, फाल गोनां लगायजायो। दा नैबेयाव नै माबायदि डिस दङ, नै बाल्ब होनना बुङो बेखौ, बाल्ब होननानै बुङो। ब्लेडबो होनना बुङो। बेजों मारै हायदों नै डिस बायदि लागायो बेयाव। फाग्लाथार, बेजों मारै अन्थाइ हाखावो। खुवारिया फिसासो, बारा गिदिर नङा। ओरैबायदि थाङो, सोरगिदिं खुवारि गोजा जेरावबो। केरेलायाव बेनो गोजासो, खुवारियानो गोजासो। ओरैबो खुवारि दिन्थिलांबाय थागोन आङो, नायलांबाय था। नै अन्थाइया मारै ओंखारो, बेबायदि हायो। नै बेजोंनो मालाय बेसेबां मोजां मोजां न' लुयो। नै नोगोद हेभि जायो इन्जुरा बेजों। नै बेखौ ओरैया 13.5, ओरैया 8 लायो बेखौ। बिथिंजाय बिथिं 8, बिथिं 13.5। सोरबा बायदिया 14 लायो, सोरबा बायदिया 9 लायो। नैबे दा नैबे 8 दङ, ओमफ्राय ओरैजाय 13.5 दं। बेखौ हायाखै, बेखौ 14 हाजोब्बाय दा। बेबायदि हायो। नै मारै हायो बेखौ, ओरै 14 हाग्रोबाय, ओरै 14 हानानै ओरैजाय 14 हाना लाग्रोजोबो। बिथिंजाय 14 हाग्रोनानै ओमफ्राय आरो ओरैजाय नै मारै हायो, बिथिंजाय 8 हालायबाय। नैखौ दाना 8 हाबाय। नै ओरैजाय 8 हायो, उल्थां फाल्थां खननै हानांगौ जायो। नै मारै डिस लगायो, बाल्ब होनना बुङो बाल्ब। मा दं मा गैया नै नाय, मारै बौओ, मारै लागायो। हेन्ड ट्रेक्टरानो बिदिनो होखावथारो मालाय हाखावनाया। बिदि हायो। जों ओमफ्राय बेजों हाना गालांनानै जोङो नै बे मेचिनजों हायो जों। ओमफ्राय दा नै बेजों अन्थाइ बरनलाङो। नै माबायदि बेखौ साखावथारनांगौ आखाइजों, बेखौ फिदिंथारनांगौ। माबा दं, बेफोरनोसै केरेलानि खामानिया माबायदि। बेल'खा बे जायगायाव बे खामानिया। बेयाव इन्जिनखौ बाहायो, नैबे रेलिंनि सायाव।
नैबे केबल होनना बुङो बेखौ केबल थार वायार माबायदि दं बेखौ बेयाव बाहायो नैबे गियार बक्स बे गियार बक्स होनना बुङो बेयाव बाल्ब फिटिं खालामो माबायदि नायनोब्ला ब्लेडखौ मारै बाहायो सिङाव ओइ बे साब नै सिङाव ब्लेड होयो बेखौ खाहैनांगौ दा माने हाखांबाय नालाय गोजौ खालामना दोनदों हाखांनायखाय जेब्ला हागोन बेखौ नैखौ बोख्लायबानो जाबाय आरो बेखौ बोख्लायबानो फ्राय जाफिनो बिथिं हाखांबोजोब्बाय नै अन्थाइआ जेरावबो बे अन्थाइनि खामानियानोसै बे जायगायाव बैथिंबो दङ बेलेगनि खुवारि ओरैजाय दङ नै खुवारियानो गोजा जेरैबो खुवारि सोब अन्थाइनि ओरैबो दङ खुवारिया बैथिं दङ थांगासिनो नै नायबाय थादो नैयावबो दङ नै खुवारिया नैथिं मोनसे दंबावो बिराद गोथौ मोनहैबाय बियो जोबनोसै फैबाय नै जोबहांबाय अन्थाइआ गुरै जाबासो दोनखायो जेब्लासिम गुरै जाया अन्थाइआ गोरा अब्लासिम हाबायनो थायो नै नै हानाय नै अन्थाइखौ लाइन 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 जानानै नै एसेबा गोथौ जाबाय थिं बै न' नुहुरनाया हनै बेयाव गान्जि सङो ओंखाम 11थायाव जाग्रा 2थायाव जाग्रा ओंखाम संग्रा न' नैयाव हायो दा मोजां मोजां अन्थाइ ओंखारलै बेयाव जोबोद गानि गोजानावसो दंथारो गोथौथार बिराद गोथौ मोनहैबाय नै खनानिया बारा गोबाव मोनजाला आरो खोननैसो जाजाबावगोन ओमफ्राय हाजानाय नंलायो गुरै जाबाथाय जाला बायफ्लेजोबो एसे गोरासिम हायो आरो बांद्राय गुरैया सोलिया नै ओरैजाय गाबोननिफ्राय स्टार्ट जागोन खामानिया दा गैथ'वा नैयावबो ओंखारबावगोन अन्थाइआ बेखौ हाथ'वाखै हागोन इयावबो बेखिनि हाबावगोन हाजाबावो बेनो माबाफोरखौ ओरै गारखोजोबना दोननांगौ जायो हाखांबाथाय हलायबाय आरो हालायबाय माबायदिनो बिथिंजायनि हाखौ गारलांजोब्बाय